साननैनि सिगां जों प्रेस क्लाबाव खायसे प्रेस मिट खालामनानै जों नुखा जनजाति सुरक्षा मंच सुरक्षा मा खायथ'आबो हिन्दी कबायसिंना सुरक्षा मंच ओमफ्राय बांला कबायना ओमफ्राय जनजाति सुरक्षा मंच आनी वान सुकमानि हिंगे बरक जनजाति साबनो हिन आबो हिनमान हिंगे कायसा राजनैतिक बदलनि कायसा बासा ब राजनैतिक बदल हिंगे ता बर्तमान सरकार चालुबाय दंनाय बीजेपी सरकारनि कायसा बासा हिंगे जनजाति हिनब्र केंद्र सरकार एवं चीनी राज्य सरकार ओ बासा चलि दंगो जे रासारत्न जनजाति हिनब्र हिंगे आबोनि बागै बंनिनो अंग हिसाबै कायसा बदल ओंखारनानै आंख्रंगो ओ जनजाति सुरक्षा मंच ब्रकनि बुखु केंमानि जों नुखा तामिनि सागा हिंगे रासारक जे जनजाति रक ख्रिस्टियान धर्म ओ हाबनाय ख्रिस्टियान धर्मावली ओंनाय रकनो एसटी सार्टिफिकेटनि एसटी सार्टिफिकेटनि रिया माने बातिल खायने एसटी कैटेगरी থেকে रकनो बातिल खायनाय ने जे बरक कक तिसामानि आपनो जों बेलाय किसिनि टीडब्ल्यूए सेलेंगो ताइ निंदा जानांगौ ताम माले पुइलाना आंले साताय कलाय जागो तिनी ओ जनजाति हिनजाकनाय रकम फियाबा ताबु नरगवान सुबिनायदि जनजाति मोर्चानि खरकसा प्रेसिडेंट बताबु बर्तमान तिप्रासा हामग्राय मन्त्री बिनि बुंमोनखा बरं गोनां विकास देबबर्मा बबो किन्तु ख्रिस्टियान धर्मसि ब ख्रिस्टियान सिखाय आंखाबोनो जेरायसिखौ निसिमि ताक्सु जरसियो आने आंखाय उनाव खालायो गामिबो गाना बबो ख्रिस्टियान खाय हिंगे ओ जागा साताय कलायो जों टीडब्ल्यूए सिमि खानांथाया पिया बर अर जारा हाबां सरकार आसुबि दंनाय बरंनिबो खानांथाय कलायो हाबां सरकार जों नुखा एमएलए चिनि बरं गोनां प्रमोदिया ताबो ताई खरकसा मन्त्री दङ चिनि बरं गोनां शुक्ला चरण मावतिया बरबेबा ख्रिस्टियान ख्रिस्ट धर्मावली बर हिंगे ओ जागा नाहारि नायमाबा हिंगे बा मन्त्री पद आसुकना क्लाइमाबा चिनि बरं गोनां राम पद एमएलए बसि मन्त्री साइचुंसि तंना क्लाइ बसि हिन्दू थाक उंगि दङ ताबु ओ जागा सगै दङ हिंगे बर जों दाबु जे त्रिपुरा कास्टेव जों एसटी इंगिले बुसे फेसिलिटी मानखा एवं ख्रिस्टियान इंगै आलादा फेसिलिटी जों दा मानखा एसे आंखरो जे ख्रिस्टियान ओबो ख्रिस्टियान मो हिन्दू ओबो ख्रिस्टियान जों और गोबां ख्रिस्टियान दं जों बुरि मथा जों टीडब्ल्यूए जों दाबु जरा ख्रिस्टियान हे आलादा सिनि कुनु फेसिलिटी मामा करि बाहाय के बसाइमान के फेसिलिटी होते बातिल खायनाय ताना कि बन प्रधानमंत्री जे सानाय जनजाति सुरक्षा मंचनि प्रेसिडेंट याका चिनि बुखो खरकसा शिक्षित बुरै बखरकसा यूनिवर्सिटी व फुदुंगै दंनाय चिनि बुखो मिलनदानि जन्मतिया बन बेलायके बरम देगो ना ककमासाव बुखो नों आसुक शिक्षित समाज निनि बोसासे दन बसु स्कुल परि दङ ओ ख्रिस्टियान मिशनारि फाया हंगाय चिनि बर रक्ताबु आईएएस ऑफिसर टीवीएस ऑफिसर कतर चाकरी कतर खायने डॉक्टर इंजिनियर इंगला खामो कामी आमचाय रगो चिकन मिशनारि होइतेसे अरो आगरतलाबो कतर मिशनारि गो फायि परिनानि सेपसातमान नों बाहायके अकबनो साइमान खाना बो बाहायनि नि बुखा तिप्रासा कि नों सिकाकनानि नायो आबनो बेलाय खेदन दुख नांखा अबनो साजाकनाय जोंले साजाकलिया ताइरबा साजाकनाय यातंनो आंनो साइमिया 25 डिसेम्बर क्रिसमास चिनि जिसु ख्रिस्टन जन्मदिन जों जारा पुइतो खलायनाय र जों जारा बिसास खायनाय र उस गांगो जनजाति गौरव उत्सव जों लुखा आस्ताबर मैदान चिनि पश्चिमा दिबासि हिनजाव बरखाय बिच्छा मुन्दानो भगवान बिच्छा भगवान हिमानि हिंगे जों बरफ जुदिनो भगवान हिनि बिच्छा मुन्दानो मानि दङ अबाहायनो जों चिनि जिसु ख्रिस्टनो काइतोनि साजला हिनै
जों बनबो जों कायतरनि साजालाहनि जों मानि दङ गाय नों बाहाय खलायले तिनि नों যারা খ্রিস্টান দङ एसटी সার্টিফিকেট থেকে বাতিল খাইনানি एसटी ক্যাটাগরি থেকে বাতিল খাইনানি নিস ইমান কানা আবনি বুকুকো কিসি তো মানে ওয়ান সুবলিয়া দা